उल्टा समय बेलेग नागथि नार्जारि बारा खाथियाव थांना बिल खालामगोन हेलो मा मोनसे गामिया दोनलायबाय बार खुन्थिखौ गयनालाय माथो खाथिथारमोन मागुरबारि ओमफ्राय माबा गेजेरनिसो बारनांगौ माने सिंनि लिंथायनि गोजान खानाया बारबानो बोखाना लायसै फैबाय Kurang lagi sana lagi. Wajar ini kuning kapan na? Kalian tak kayak mana konser ini? Bangladesh sana musuh oleh mai, uang kongsiau akan boleh bah sana, bagaikan agak
आरो गामि दाबसेनिफ्राय जराफ्राम मुं थिसननो उन्दै थाखानि जेनथारबायलै डाबल जाबाय ना एबार डाबल जाबाय बोखाराला एसे मानसिफोरा उल्था उल्थि थानांगौलै उल्था उल्थि थाबाथाय गाबथां जायो माने बोलो बांसिन उननि आवाज होबाय थाब्रा बो होननानै जानांगौ laki आफादगिरिजों लोगोसे नेहाथ पेट्रियार्कआरि नोंथांमोनखौबो जोंनि फरायनो बांलांनाय नोंथांमोनखौ फरायनानै लोगोसे गासै फरायनाय नोंथांमोनखौ फैनो थाखाय फरायनाय ini kom जानांगौ हिनजावफोरा बारा गेलेजायालै खुसियावनो दं खोमायो गभर्नमेन्ट बोगासिनो नामा गभर्नमेन्ट बोगासिनो खनथामसो नुबाय जोङो नुवाखै माथो फाइनाल जाबावाखैनो आरो सिना गोलैबाय थायो माबा हमनानै गैया खाथियाव दाना फैबाय सिगांनिफ्राय लाखिदों मोजां थाखानांगौ मानसिया सिगांनानै लाखिनो हागोन Oi. Siapa orang mana?
बिदिसो नांगौ जाक्का लागाय खनसे लागायदो लागा बोलो सिखार गेसिं जा मानसिया गेसिं जा सरासनस्रायै दा बेफोरो दुंथायनि थाखाय गैया जालाङो जाय जोंनि देहानि थाखाय उवाल गाहेनजों देनायनि माइरङा जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां लोगोसेनो बियो जोंनि जायफोर बे उवाल गाहेनखौ देनायनि खामानिखौ